Malaysia konser daya selama ini dia buat. Banyak banget. अच्छा लगा तेरे को कतर जीतते हुए अभी आएगा ini Qatar deh apa Qatar Qatar deh apa football match na video man tiket mana sih lamon naik baik kok kita kau ভাল লাগছে না ভালো লাগছে Yes, sister, come here. Yeah. You support Qatar? Yeah, I support Qatar. Farao. Yauhai sanai boroफोरखौ लोगो मोनदों Qatarआव. खुलुमबाय. Rosita सानफ्रामबोनि YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ Qatarनि एशियान कापनि लास्ट दिनाव बयखौबो बरायबाय. आजों लोगोआव दङ करुना ओमफ्राय प्रितम बर' बारुथ' अलवेज थाखायो ओमफ्राय दिनै जों नोंथांमोननो देखायगोन फाइनाल मेट्चखौ स्टेडियाम सिङाव थांनो हायाखै नाथाय जोङो मा होनो स्क्रिनाव एसे देखायगोन आरोना ओमफ्राय जों मारै इन्जय खालामदों काटाराव बेखौबो एसे देखायनोसै प्रितम मारै मोनदों लास्ट Qatarआव जब मावनानै Qatarआ देरहाबाय जों माबा आरो हेपि आरो मोजां नांबाय कोरोना बोलो iya क्या कर रही है यहाँ गोजोन्थों खुलुमबायथ' बोलनो हाथाय खुलुमबाय कोरोनानि लाबोनाय दख'नाखौ गानबायथ' itu murah satu dah Gwmwhabnai sih loratu sa कोरोना दाखालि दख'ना Korea ni sih Korea komen apa दाखालि नैबे दख'नाखौ लाबोनाय आगैया नैबेनोमोन आंनाव मानसिफ्रा बुहुद सोंदोंमोन ना सोर लाबोदों बेनो कोरोना सांबा बक'नि बेनो लाबोदो ओमफ्राय बुहुद मानसिफ्रा सोंदोंमोन मेघालय फरायो बे नङा बक' होनो kalau kita tuh lagi Meghalaya aja almost मा होनो दाखालि लाबोनाया गथ'आ बेनो ओमफ्राय प्रग्राम जानोसै इयावहाय जोङो देखायनि मा प्रग्राम जायोना बिराद मानसि बुरजा जादों आरोना इयावहाय काटारनि फाइनाल मेट्च एशियान कापआ दिनैहाय जोब्बाय आरो ओमफ्राय काटाराबो देरहाबाय फाइनालि इन्डियाथ' मोनसेबो देरहायासै बयबो थेवबो दुखु मोनाखै मानो होनबा बयबो मिथियो इन्डियाया क्रिकेटआवसो बिराद देरहायो होननानै गुबुन हादरनि मानसिफ्राबो गुबुन कान्ट्रिनि मानसिफ्राबो बुङो आरोना इन्डियाया क्रिकेटआवसो मोजां फुटबलाव बांद्राय मोजां नङा होननानै ओंखायनो दुखु जायाखै थेवबो आरोना बताओ ओमफ्राय मारै मोनखो इसोर सानै बर'फोरा कुछ समझ नहीं आया मेरे जोंबो टिकेट मोनासै ओंखायनो लामन नायनो लागा जाबाय टिकेट गैया माने स्टेडियाम सिङावनो 80,000 मानसिफोर ओमफ्राय बेयाव बाहेरायावथ' माने 20,000नि मानसि थाखागोन इयाव बाहेरायाव लामायाव बिग स्क्रिन देखायदों बेयाव नायबाय Qatar अभी 2 टाइम चैंपियन हो गया अসমীया কোৱা डिफेंडिंग चैंपियन था अभी आज चैंपियन है तो करंट चैंपियन Qatar 2 टाइम्स चैंपियन याते खेलतो याते जिकिले न रसितानियाव नोंसोर माबाफोर नांगौबा बिहर बे न'आव थांसिगोन आंसो लाबोगोन काटारनिफ्राय माबाफोर नांगौबा नोंसोरनो अच्छा बहुत बड़ी बात है अपनी कंट्री में मैच अपनी कंट्री में जो कंट्री ऑर्गेनाइज कर रही है मैच जीतते हैं बहुत बड़ी बात गावनि हादरावनो गाव खेला जादों गावनि हादरावनो देरहाफिननाय ना नोंथांमोना नुनो हागोन बेयाव हाजार मानसिफोर जमा जादों ओरैबायदि मानसिफोर जमा जादों बेयाव जागासिनो काटारनि एशियान कापनि फाइनाल खेला दिनैहाय जर्डान आरो काटारा देरहागोन बायदि आरो काटारा देरहागोन बायदि जानानै दङ ओरैबायदि हाजार मानसिफोर नोंथांमोना मारै नुखो हाजार मानसिफोरखौ नायदो मारै माने स्टेडियाम सिङाव थांनो जायगा गैयाना टिकेट गैया मा गैया ओंखायनो मानसिफ्रा इयावनो फैनानै नायफैबाय जोंबो इयावनो फैनानै नायफैबाय ओरैबायदि इन्टारेस्ट नांदों आरोना काटार देरहासिगोन बायदि
कातारा देरहासिगोन बायदि मोनदों आरो ना लारे रे र' मिथिलारे बेयावनो बर'फोरखौ लोगो मोनबाय थायो फिक्ट'मोनखौ ओमफ्राय फाटाखौनो मोना जोङो काताराव दंना गावनि हादराव दं फाटाखौनो मोना बेयावनो सब फैजोब्बाय दख'ना बर' मानसिफोर गासिबो बेयावनो दंजोबो ना ओमफ्राय फाटाखौनो मोना आं काताराव दंना बड'लेण्डआव दं ना आसामाव दं जेबो फाटाखौनो मोना जि रंजादों मालाय कातार देरहानायखाय من كل مدينة والناس بإذن الله لنا حجينا من كل مدينة والناس بإذن الله baru medar gaya sih aku kayak berul ke medar nanti kriya me dur dur tak bisa sih foto lagasnya Why mansipura mabadi hazar mansi ma foto lana أنا ما بعرفني قبل كل يوم يقع في سيئك saya di kalau mas mansi kemarin udah video ke biar bright nu kada corona Boro Sangma. corona sangma hites ke mana lah pakai hites आ गया hites को बहुत अच्छी नहीं तो hites पास से मात्र लाये अरे कुछ बात सीनी पाइसे corona को सीनी पाइसे कुछ बात ना जानो मैं कमेंट कोई corona एक बार हमारे कॉलेज ने क्या बार एक लगे पढ़ी सिल बोली कुछ है मजा लगे ना कातार था कि ना लगे मजा हो मैं तो पाहरी को सुमा मोनोटे ना था कि मैं कोटा सु हमारा भी तो लेना चाहिए इधर का ये गेमाथ' जोब्बाय नाथाय बेयावहाय प्लेयार्सफोरा फैगोन आरो बेयाव लामायावहाय ओमफ्राय बेफोरखौ बरायनो नेदों जोंबो नेगासिनो फ्रिडमजों करुणाजों थांनो नागिरबाय फारुजों जों थालांगोन जोंलाय गियाना फारु हम डरते नहीं है लड़का लोग जा रहे हैं तो क्या हुआ मेरे से एक्सपेक्ट करती है जवाब दूं गोजानबो जायो ना 1 आवर लागोन मर्निं डिउटि दङ ना बै थांथोंसै इसोरो जोङो डाउनाव फारुजों जों थांसै प्लेयारफोराबो 1 घन्टानि उनाव फैनांगौ बोलो कुछ बोलो बाय बाय कुछ बोलो मजा आया मिलके कतर में फिर बाद में जाके खाना भी बनाना है सब कुछ करना है चला मॉर्निंग भी जाना है 6 बजे kan थांसै डिउटि दङ ना इसोरनि गाबोनहाय मर्निं शिफ्ट ओमफ्राय लोगो मोनफिनगोन मालाबा समाव ना चलो लाइक खालाम शेयार खालाम साबसक्राइब खालाम जेब्ला बिदिनो बेल आइकन खौ प्रेस खालाम चलो प्रितम थांसै होनदो बाय बाय दे जोंनिया थांदो होमबा ना दे बाय बाय थेंक इउ बाय बाय बोलदो बेगसे बिनो बिसोर थांबाय थानाय गथ'फ्रा प्रितमजों करुणाजों बिदिनोल' आरो थ' ओरैबायदि इन्ट्रेस्ट नांबाय आरो ना 2023 आरो 24 नि एशियान कापआव कातार हादरावनो जाबाय खेलाया कातारनियानो देरहाबाय ओरैबायदि इन्ट्रेस्ट नांबाय स' ओरैबायदि हाजार मानसिफोर जमा जादों ना 1 लाखनि बारा मानसिफोर स्टेडियाम सिङावनो 80,000 ऑडियंसफोर दङमोन ओमफ्राय बेयाव ओरैबायदि फुजा आरो मोनफ्रोमबो निकल तो गए हैं पर पता नहीं कैसे पहुंचेंगे मेट्रो 11:15 हो गई है या 12 बजे मेट्रो लास्ट है वैसे तो बट बहुत भीड़ है इतना भीड़ है बोलो मान यार ऐसी भीड़ कतर में कम देखने को मिलती है वैसे 1 लाख नहीं वो 12 मानसी 1